Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा लेटेस्ट आपडेट सफैबाय बेनो जाबाय सेंट्रेल साख्रि इंटेलिजेंस ब्यूरो एबा आईबी नि अंडाराव सेंट्रेलनि मोजां साख्रि हाई सैलारि दङ। दा बिनि क्राइटेरिया डिटेल्सखौ जोङो A to Z नायगोन। जाय नोंथांमोना Bodo Job Info official YouTube चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना साख्रिनि बागै मोननो हागोन। दा गोबाव खालामा जों थांनि डाइरेक्ट अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नायनोसै गासैबो डिटेल्सखौ। दायो जों फैबाय आईबी नि अफिशियेल वेबसाइटआव आरो बिनि अनलाइना जागायबाय बेखायनो फार्स्टआव जों मा खालामनांगोन बेनो जाबाय रेजिस्टार आरो आईडी मोनबासो जोङो लगिन खालामनानै एप्लाइ खालामनांगौ। अके दा बेखौ नोंथांमोना रोंखागोन जानांगौ। आं नांगौबा नेक्स्टआव एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामगोन। दा जोङो बिनि क्राइटेरियाखौ नायग्रोनोसै। बिनि लास्ट डेटआ 10 अगस्टसिम दङ। नोंथांमोना मोननो हादों नै अफिशियेल नटिस नायनोबा डाइरेक्ट वेबसाइटआव फैनानै बेयाव क्लिक खालामनांगौ। दा जों क्लिक हियराव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आईबी नि अफिशियेल नटिसआ बेयाव फैगोन नै। अके बे जाबाय नै इंटेलिजेंस ब्यूरोनि आन्डाराव मोजां साख्रि 2025 अफलाइन एग्जाम जायो। थांनाय बाराव एग्जाम सेन्टारा गोजान जायोमोन जेरै बेंगलाव जादोंमोन, नाथाय दायो आसामावनो एग्जाम सेन्टारा एभेलेबल दङ। अके दा वेबसाइटआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव। दानिया बिनि सेलारिखौ नायोबा नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय नै 44,000 निफ्राय जागायनानै 1,42,000 पर मान्थ आरो गुबुन नोंथांमोना बेबायदि चान्सेसखौ माने मोननो हायो, एलाउन्स मोननो हायो आरो। अके दैट मीन्स दा बे पोस्टआ जाबाय नै नोंथांमोना मोनदों एसिस्टेंट सेंट्रल इंटेलिजेंस अफिसार ग्रेड 2 लेभेलाव गोग्लैगोन, बेखायनो हाई सैलारि। अके दा बेखौ जों मोनथिबाय। दानिया जोंनि एसटी कोटायाव डाइरेक्ट एसटी थायो अल इन्डिया 226, बेनिफ्राय आनरिजार्भआव 1500 नि बारा दङ। नैबे एसटीआ नाम्बार मोनबा बेयावबो चान्सआ जायो। अके टटेल पोस्टआ बेखिनिया दङ। पोस्टआ खम अब्लाबो ट्राइ खालाम मानोना जोंनि एसटीआव रिजार्भेशनाव नोंथांमोना मोननो हागोन। स' दानिया एप्लाइ खालामबा जोंनि फरायनाया अनलि डिग्री पास, मिनिमाम डिग्री पास एबा सिम्पल डिग्री पासआनो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। अके सिम्पल डिग्री पास पार्सेन्ट नांलाया, जायखिजाया स्ट्रिमानो खालामनो हागोन। बेनिफ्राय जायनिखि माने कम्पिउटार नलेज दङबा चान्सआ मोजां बेखौ बुंदों आरो, बाट गैयाबाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो, टेनसन गैया। अके एन्ड बैसोआ 18 निफ्राय 27 इयार्स आनरिजार्भआव, नाथाय जोंनि एसटीआ 33 इयार्ससिम बे पोस्टआव खालामनो हागोन आरो लोगोसे ओबीसीफोरा 30 इयार्ससिम बे पोस्टआव इलिजिबल जागोन। अके देन आनरिजार्भआ माने बैसोआ खम जायो। दा बेखौ जों मिथिबाय। फार्स्टआवनो बेयो एग्जामा अफलाइन जागोन दे, अफलाइन एग्जाम जागोन। बेनिफ्राय जों नायोबा एग्जामनि माखासे नै सिलेबास दंखाजोबो। 1 आवर एग्जाम दङ, 100 मार्क्सनि एग्जाम दङ। सिलेबासा बेखौ नायना लादो। बेनो जाबाय 100 मार्क्सनि एग्जाम। बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्स दङ, बेनिफ्राय जेनेरेल स्टाडिज दङ, निउमेरिकेल दङ, रिजनिं दङ, बेनिफ्राय इंलिश दङ। 1/4 नेगेटिभ मार्किं दङ बेयाव। अके स्टेज 1 एग्जामाव। एन्ड स्टेज 2 जाबाय डिस्क्रिप्टिभ टाइपनि जागोन, जेरै एसे राइटिं 20 मार्क्सनि दङ, इंलिश कम्प्रिहेनसन 10 मार्क्स दङ, लं एन्सार टाइप कुइसन बेबादि दङ होनना बुंदों। अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि कारेन्ट एफेयार्स, इकनमिक्स, सोशियो पलिटिकल इश्यूज बे टाइपनि नोंथांमोना गासै 50 मार्क्सनि नोंथांमोना मोनदों। एन्ड लास्टआव पार्सनेल इन्टारभिउ दङ 100 मार्क्सनि नोंथांमोना बाव मोननो हादों। अके टटेल मोनबाय 250 मार्क्सनि बेयाव सिलेक्शन प्रसेसा जागोन आईबी नि आन्डाराव। अके बेखिनिखौ नोंथांमोना मोनथिबाय। एन्ड पीडीएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दानिया एग्जाम सेन्टार होनोबा नोंथांमोना आसाम स्टेटनि आन्डाराव तेजपुर दङ, सिलचर दङ, जरहाट दङ, गुवाहाटी दङ, डिब्रुगड़ दङ। अके बेखिनियाव एग्जामखौ नोंथांमोना गोसोबादि सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। जेब्ला अनलाइन खालामो खाथिनि सेन्टारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालाम। अके देन बेनिफ्राय बेवहाय एग्जाम फिसआ एसे हाई लेभेल एग्जाम फिस दङ। बे एग्जाम फिसआ जोंनिया नायोबा एग्जाम फिसआ जोङो अनलाइनसो बेखौ पे खालामनांगौथ'। बिनि लास्ट डेट पे खालामनाया जाहैबाय नोंथांमोननिया 12 आगस्टसिम खालामनो हागोन, नाथाय बिनि सिगां खालाम मानोना वेबसाइटआ मालाबा एसे बिजि जायोथ', बेखायनो थाब खालामना ला आरो। अके दा एग्जाम फिसआ जोंनिया होनोबा 550 नोंथांमोना पे खालामनांगौ जायो। अके दा नै गुबुना बेवहाय एसे 650 थांगोन, बाट जोंनिया एसटीफ्रा 550आवनो बेखौहाय जोङो खालामनो हागोन आरो। एग्जाम फिसआ जोंनि थाखाय एसे हाई लेभेल जायो एक्चुअलि, बाट जियानो जा नोंथांमोना मोजां पेकेज अफिसार लेभेलाव नालाय, थ' बेखायनो जुदि इन्टारेस्टेड दङबा नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो। दा बेखिनियानो आईबी नि आन्डाराव नोंथांमोना अफिसार पस्टआव सेलेक्ट जायोबा जोबोर मोजां चान्स।